Mausi? Ang Gundaसो दं. Marai? Gundaसो आङो नाथाय बै रियेल गुन्दा नङा आरोना सिनेमानि गुन्दासो आंबो सिनेमानि गुन्दासोमोनथ' मा फिसा साबा नों गुन्दा जानो हाया सानदों नामा नोङो गुन्दा रल दं आंनाबो आं देखायनो र' नोंनो देखायनो आं Hello everyone, welcome back to Sia Vlogs. Today, आंहा डिउटियाव थांनाङा बरिया गेलेबाय थानोसै दिनै सियाजों नै सियानो डरेमन मैया लाबोफादोंमोन सासे बिफ्राय बायना हरदों आरो फैनि नानिनो गेलेनोसै एसे सिया नै डरेमना न ओइ गोग्लैबायसो मामि खनलाय आइ जैसो लादो आया Doraemon dum जैसो माबा नै बेना डरेमनखौनो डरेमन गोजौ जाथारबायलै एसेया गावनिफ्रायसो देरसिन नै वाव लागाव दिनै हनै सातबायसो नांदों दाउसो नांनानै दं सिया मा बुस्थु बे मा नांदों बे गग' दिनैसो नुबाय खाथियाव दिनैसो नुबाय नों बेलाय गग' सातबाहाय आथिङावनो नांखादों नों गियो मामि गियो नों गिमारो गियोनो मेगना देन्जारथारलै नै गिजाया नै आथिङाव खानानै बे खानानै दोननांसिगोन नायबाय थानायनि जिरायबावनांगौ ओइ गोरोङासो सिबदों गोरोङासो सिबगासिनो नै फैद' सिया गेलेनो सानजों फैदो मिनिगोनलायो चिया सिख्ला देरथारबायलै चिया लाजलायदों आबादो दे चिया ओइ डरेमना हनै डरेमना लायदो थां नाङा नोंना डरेमनखौ The next day. So hello everyone, welcome back to Sia Vlogs. नै जा नायजाथारा फुङाव सिखारनायखाय सानैबो बुथे मेगननि रेखायानो अबावबा गोमाजोब्बाय जोंना जों दा आर'नायाव थांगासिनो मानो होनोबा जोंना अफिसा चेन्ज जाबाय सिगांनि मिन्ट्रा अफिसा जोंना माबाबाय नालाय माने बन्द जाथ'बाय नालाय ओंखायनो दा जोंना फ्लिपकार्ट लार्ज खुलिनो नागिरदों आरोना मालिकआ ओंखायनो जों दा नैबे आर'नायाव खुलिबाय आरो जोंना न' खाथियावनो जाबाय एबार जों सानजों थांगासिनो नै फुङावनो एसे माबा फाइबारफोर लगायनो फाइबार जिअ'आथ' जोंनिथिं गैया ओंखायनो फाइबार दस्रानि आरोना दस्रा कम्पानिनि फाइबारनि लगायनोसै दा मानसि फैगासिनो कारेन्ट लगायग्रा देखायनोसै जोंनि रुमखौ गिदिर गुवारखौ मोनथारबायलै एबार बरिया जासिगोन टाइल्स जोबलायबावसो मोनबाय नै जोंना अफिसा बेसे गिदिर जाखो नै आर'नाइखौनो लाबाय हेल' वाव मारिना नै बड'लेण्ड पियनार पाब्लिक स्कुल खुलिबाय बावनो फोरोंसै दां खुसियाखौ जोंना अफिसा नैबे मोनथामा आरो फैगौ होनदोंमोन माथो दाबो सफैया बेलाय वाव मारिना थिग नैबेनि अपोजिटआवनो आरोना मा होनोमोनलाय बार' पेट्रल पाम्पनि फुङाव सिखारनायखाय जि बोरैबा मोनोलै फुंथाराव
जेन'बा सिखारनानै डाइरेक्ट फैनाय जायामोन आरो सिखारनानै दसे दसे थायोमोन नालाय न'आव मोखां एरि सुनानै मानानै एसे माबा माबि जानानै थायोमोन नालाय दिनै डाइरेक्ट फैनाय जाबायना ओंखायनो एसे बोरैबा मोन्दों आरो गुसुलाय दाबो एसे खेवजेनबाय बोखो जोंना बिसाङा बा दाबो माबा जाजोबाखै नै बेनो अफिसा जोंना नै CCTV-आ खयथा लगायखो नैबाव मोनसे लगायबाय सिगाङाव बियो गारि श'रुमसोमोन आरोना नैबेयावबो मोनसे लगायबावबाय नै सोरगिदिं लगायजोबखाबायलै CCTV जेरावबो नैबाव फिसासा जोंना मोखां एरि सुनोबा माबानोबा बेलाय आखाइ सुनोबा बाव माबा दङलै CCTV जेरावबो बैबो ब्रेव ब्रेवजोब नै बेलाय जोंना कारेन्ट बानायग्रा बिथाङा सफैबाय बानायनोसै आरोना स' जोंना खामानिया जोब्बाय आरोना इनभार्टार लगायखांबाय फांखा लगायखांबाय माजों मोनखो गोसोखौ रुमखौ माबायदि नुखो साफा क्लिन नुबाय एसे दंबावो आरोना साफा खालामनांगौ ओमफ्राय फाइबार लगायबावनांगौ फाइबारा एकथासोआवसो जासिगोननो बैयो लगायामोन नामा दहाय फैनाया ओंखायनो दायो फैगोन आरोना एसे देखायनो जोंनि रुमखौ माबायदि जाखो बेलाय नैबाव दोनबाय माखासे गाद्रा गुद्राखौ बेखौ गारहरनांगौ आरो माखासे दा नायनांगोन ओइलाय फांखा लगायखांबाय बिदिनो साइटिं खालामबाय आरोना जोङो फांखा बेलाय इनभार्टारबो लगायबाय चार्ज जागासिनो फांखाखौ मोननैल' लगायथ'बाय बैहाय उनाव लगायनोसै दा जोंबो थांसै आरोना बारा गोबाव खालामलाबाव बारा गोबाव थाला आरो न'आव थांसै दा फैफिननांगौबा फैफिनसै दा एकथासोआवसो फैगोन नामा फाइबार लगायग्राया ओंखायनो नै जोंना माबा दङ साहा बिलाइ बिफांबो आरो एन्जरखौ नै सालाजोबनानै दं जेराव मेराव सेस अरफायजोबनाय नै मोनसेबो माबाला अरफायफैजोब्बाय थायो नै बेलाय नायनो हागोन एन्जर अरफायनाय बेलाय एन्जर अरफायनाय सेस अरफायजोबनाय नै बैहाय नायहरदो नै सेस अरफायजोबनाय हनै लांदां बिलाइया गाहायाव गोग्लैजोबनानै रानजोब्बाय नै एन्जर सानाया नांबाय ओइ बे एन्जरा अरबावगोन दे नै सिखा अरोबा आखाइखौथ' अरजानाय नंखाया ओइ नायलाय आयौ देनजार सावखांखायो माथो नुबाय अरखायो डाइरेक्ट र' देखायनि अरोथ' डाइरेक्ट अरो साला अरफायजोब्बाय साला गय गोदान गोदान खिलिनायखौनो अरफायजोब्बाय दाखालिनिफ्रायनो सागासिनो माब्रै माबासो जाबाय मोनजानाया दिनै आरो मासे नांबावबाय बिजों 6था जाबायना नोंथ' गखाला दाना नोंखौथ' गोथाव जानोसै जोङो एन्जरखौ अरफायग्रा बे साला नै अरनो नागिरो नाय नों नै मायदि अरगोन नाय दे नुबाय अरबावो नोंना थैनायनि लामा फैबाय देथारसां गैला जाग्राखाय नै खर'खौनो माबाबाय आङो दिख्रुबबाय गैला सियाखौ जासायसिनदों सिया नै होनदोलाय दे सना नै देलाय ओरैनो हरलाय दे नै दिनैसो बेखौ देलायहोबाय बिदि देनजार नुखाबाय आरो खानाय खाजानाय जाबा साबसिन नुगोन ओइ थिया नायलाय मायदि नुदों नोंखौ नायनो ओइ नैनि थिया आयौ जोंथा दे हाथिबा दे नै आवा नै नोंखौ सैथान जाथारबाय एसेया गरम जाहांबायना नै ओंखायनो बिदि गानहोदों बेखौ दा मानोबा बेखौ हिन्जावनि ड्रेसजोंनो बारा समाया माबाजों जा समायो बेखौ माबाफोरनि हौवाफोरनि ड्रेस टाइपजोंसो गेलेगासिनो नै फुथुलानाव मानो फाथैखौ होखो मामि हो खानायाबो खाजाबाय खाजानाया एसे नाथाय खाबा गाबो बियो सायोदां एसे
खादावा नालाय एसे उनाव लावथारबासो खानसै आइयो बुनो नाङाथ' मामि हामा निथिया नोंलाय खिफिफादुलि नै खिफिफादुलिया नों खिफिफादुलि नामा मानो नङा आंसो खिफिफादुरा नों खिफिफादुलि नोंना हाथाइखौ सोर खावनानै लांखो नङा नोंनि हाथाइखौ सोर लांखो मारै गखो गावहा सानासुर गोरा गोरा जादोंमोनदां ओंखायनो बायजाबाय ब्रास मारिनांगौथ' दैलि मा कलगेटखौ मानजियो नामखौ मिथिया माबाखौसो मानजिनांगौ टुथपेस्ट सेन्सडाइन मा खालामदों नोङो सिया थ' सेरलागासिनो नै सिया फामलु बोरैबा दोनलाबायनाया गोग्लैनायखौ जाफ्लांनानै गाबखांबाय बिरादनो गोसा नालाय थाब फुखांनानै दोनाखैमोन आरोना बावदोंमोन आङो ओमफ्राय बेखौनो बोरैबा मोनजासननानै गाबदों आरोना सिया बिराद गाबखांबाय दा नै बिबैजों थ' सेरलागासिनो नै ओरै सेरहरदो सिया दुदु होनदो आयौ लगन के शिकलकमा ते शिकलकमा लिखलन्दा